हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' बिदिबा भिडिअखौ नायलांदो जोबजासिम। लोगोफोर जोंहा बोरायजों आंजों एसे बेरायनानै फैनि र' मोनसे जायगायाव थांनानै फैनि। नायलांबाय थादो लोगोफोर होनबा भिडिअखौहाय। नैबेजोंहाय कट थाङो आरो लोगोफोर, ओमफ्रायो नैबे लामाजोंहाय बाजार हाबहैजायो ओरैजाय डाइरेक्ट सिद्दा बाजार थांजायो। नैबेथिंजाय कट थांग्रा लामा हाब्रु बिल फिसमाथा ओरैजाय मोनहैजोबबाय आरो थांबानो। नाइटि बाजार मोनसिगोन लोगोफोर, बाजारखौ देखायलांगोन आं दा नोंसोरनो। एक्सटेन्ड जादोंना बियो लोगोफोर, माने गारिया एक्सटेन्ड जादों खोमा। नै बेयावहाय माने फालें सालें बानायनोबा बानायनो हागोन आरो लोगोफोर, मोजां बानायो बेयावहाय। एबार फुजायानो फिसा फिसा जागोन खोमा। नै लोगोफोर नैबेनो नाइटि बाजारा एस मार्केटनि। मोजां जायो बाजारा, बेयावबो फैयो जोंबो सम सम। एन्थनिक स्कुल दङ बेयावहाय, बे लामाजों थांनांगौ आरो सिद्दानो। बिदि बारस'ग्राखौ होथेबाय नामा ना? बारस'ग्रा दंमोन आरो बेजोंहाय, ओमफ्राय गैला होथेजोब्बाय दाना। प्राइभेट जाजोब्बाय नालाय बेफोर ओंखायनो बिदि बारस'लाबायनो मोनला। सरकारि लामा नङा। प्राइभेट जानायखाय माने बारस'लाबायनो मोनलानो आरोखि ना लोगोफोर। सरकारा बेबो फानजोब्बाय टेन्डार बायदि सबखौनो फाननानै जाजोबसिगोन नामा सरकारफ्रा? गासैखौबो दंनाय बादि माने थाखानाय जिनिसखौबो फाननानै जानांगौबा आरो माथो बुंबावनो लोगोफोर। नैबेखौहाय आं बारा मिथिजोबा आरो, आं बांद्राय फैनायबो जाया नालाय बिथिंजाय। बेयाव इन्डियान अइल लोगोफोर टुल गेट मोनफैबायानो आरो लोगोफोर। नै माने दाबो अपेनिं जायाखै आरो टुल गेटाहाय। दाबो अपेनिं जायाखै, जासिगोनानो। बाब्लु दाबा, बे गारिफ्रानो होथेजोबो ट्राकफोरा। बाब्लु दाबा। वाव, दुर्गा फुजायानो। क्या बोला तूने? दुर्गा मोनसि, दुर्गा फुजालायनो मा होनफ्लाङो। फुजाया खावलाय जारौ जारौनो मोजांथारमोन आरो दुर्गा मुथिया लोगोफोर। देखायस्लाबनो हायासै आङो, मोजाङै नुस्लाबासै, नुदों होनबाबो। आं ओरैजाय बेरायनो जा मोजां मोनो आरो लोगोफोर। मादैनि गारिजों बेरायफैबाय दिनै लोगोफोर, माने मादैया क'क्राझाराव थांदों नालाय, ओमफ्रायो आङो साबिखौ बिना लाखिदों आरो माने बेरायहैनो दा मादै साबिया होलां होननानैहाय, ओमफ्राय होलांबाय आरो मादैया। ओंखायनो जों दा बेरायफैबाय। थ' बाइकजों बेसेबां बेरायबावनो ना लोगोफोर, माने दंखायो नालाय न'आव सानफ्रामबो गाखोबाय थानो मोनखायो।
थाखायनो बाबाय आरो जेनेबा गोदान गाखोनो लुबैबाय जोंहा बायनो हाथ'वाखै आरो लोगोफोर स्कुटिखौहाय र' उनावहाय बायगोन फैसा गैथ'आ आरो दा दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय जोबजासिम ओरैजायनि मानसिफ्रा एसे लेथ्राबो नालाय ओमफ्रायो बोरैबाबो मोनो आरोखि बांसिन माने लेथ्रा माने बिसोर गाव गावनि थानाय हिसाबैसो नालाय बिसोरो लेथ्रा थायो नालाय बेखायनो मानसिफोरखौबो बोरैबा लेथ्रा नुयो आरो दा लोगोफोर नै लोगोफोर गेटआ मोनबाय आरो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर अबाहाय माने अभारलड गारिफोरखौहाय बेयाव सुयोनो आरो लोगोफोर माने अभारलडबा बेयावनो सुनानैहाय बोखायबाय आरोखि ना बाराबा ना आदसा नै गारि गिदिरफ्रा ट्राकफोरा बैजोंसो एन्ट्रि खालामो आरोखि ना नै लोगोफोर नै बैजोंहाय बैजोंसो थांगासिनो दङ स' लोगोफोर नायलांदो भिडिअखौहाय नै ट्राकफोरा बेजोंनो थांगासिनो दं लाइन बै साइडजोंनो नै गेटआहाय बेयावनो नै चेक पस्ट क'क्राझार पुलिस नैयाव लिरनाया बै साइडजोंसो एन्ट्रि खालामगासिनो आरोना बेजोंसो थांगासिनो दङ गारिफ्रा आया बामानो नै बेसेबांबा गिदिर होखादों लोगोफोर बै जोंनि बास स्टेन्डनिया बिदिनो होदों खिन्थु जोंना गोजौसिन आरो मोना लोगोफोर बेयावनो जोंखौ कर'ना भाइरास जादोंमोन ना जोंनाबो माइआ बायह्रानिफ्राय फैदोंमोन ना बेयावनो थाफैनांदों आरो लोगोफोर रिलिफ मानेथ' बिदिनो बेयाव लाखिनानैहाय क्वारेन्टाइन बायदि आरोखि ना बेयावहाय क्वारेन्टाइनानो होनजाबाय बेयावहाय दोनबाय दोननानैहाय बिदिनो उनावहाय हगारहरदों आरो चेक खालामबाय जेनेबा बायह्रानिफ्राय फैनाय नालाय जेनेबा कर'ना भाइरास जादोंमोन ना बेवहाय जेनेबा भाइरास फेमिलिफोरनावहाय संनो जानो होननानैहाय बेयाव माबादों आरो जों नायफैदोंमोन बेयावनो फैनानै लोगोफोर माखौहाय माने गोजाननिफ्राय फैनाय ना माइआबो ओमफ्राय जोंथ' डाइरेक्टलि न'आव थांनो मोनासै नायनो लुबैबाय उपाय गैया इयावनो फैनानै नायफैनांदों आरो दे होमबा नायलांबाय थादो र' लोगोफोर नोंसोरनो मोनसे मोजां सिन देखायलांगासिनो दं आङो माने बेवहाय सियार बानायो आरो जिरायग्रा मा होनो बिदिखौहाय बोरैबा थाराय ना मा होनो बेखौहाय आं मिथिया आरो नोंथांमोन देखायलांबा नोंथांमोनहा सिनायगोन ओरैबायदि मोजां बानायोना नै लोगोफोरनो नायलायनाय जा मोजां बानायो आरोखि ना लोगोफोरनो बेफोरखौहाय आं जा फसायो लोगोफोर नायलाय नै बेफोरनोथ' नै बेफोर सियारफ्रा जा मोजां बानायखायो नालाय नै लोगोफोर नै बावबो दंबावोसो मालाबा मोजाङै देखायफैगोन लोगोफोर बेयाव दखानावहाय फैनानै माने सेस्था खालामसै लोगोफोर माने लोगोफोर आङो बिदिखौहाय बिदि माबा थाराय ना मा होनो बेखौ बानायनायखौ आं मिन्थिया बेखौ माजों बानायो बेटजों बानायोनो लोगोफोर नामखौ आं मिन्थियामोन नालाय थारमाने आं बिदिजों बानायनायखौहाय जा फसायो आरोखि ना लोगोफोर माने बायनो गोसो जायो दाथ' फैसा गैथ'आ जखन फैसा जागोन होनबा बायथारगोन आरोखि ना आङो लोगोफोर मोनसेबाबो बायगोन जा फसायोना आङो लोगोफोर उनावहाय देखायनोसै मोजाङैहाय लोगोफोर आं मालाबा बेवहाय फैनानै भिडिअ लानो सेस्था खालामगोन लोगोफोर आं गाबोन लाबोगोन होनबा नोंसोरनोबो सेयार खालामगोन आरोखि ना लोगोफोर होनबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौहाय नै लोगोफोर सिमल टापु मोनफैबाय आरो फैयैनो सिमल टापु ओइ साला सैमाया नै माबायदि बारस'दों लोगोफोर नै बियो फुरा बारस'नानै होखादों नै बैयावहाय चेकिं जागासिनो दं लोगोफोर वेस्ट बेंगल मोनबाय आरो ना बेंगल मोनबाय नै लोगोफोर वेस्ट बेंगल
जोङो बिथिंजाय हाबबोबाय आरो लोगोफोर खोन्थाखाबाय बबेयाव जालायबाय आरोखि ना लोगोफोर बेना खालि लटारि ओरैजाय फिसा फिसा गलि दं दा ना ओरैजाय बांगालफोर गोजाजोबसो दा अरे कहना क्या चाहते हो बाङालि गोजा लोगोफोर लामाया मोजांसिन जादों आरोखि ना लोगोफोरनि आखाइ थोंसिजों सालायगासिनो दं ओमफ्राय आखाइ थोंसिजों भिडिअ बानायगासिनो दं आं लोगोफोर आं माने बोरायनो फैसाखौनो होबोनो बावदों आरो लोगोफोर बेखौनो आं दा हैनो थांगासिनो दङ थ' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौहाय नै लोगोफोर मा लिरनाय दंथाय बेयावहाय फाख्रिगुरि डिस्ट्रिक्ट आलिपुरदुवारनो लोगोफोर नायसै बेसे गोबाव जायो बोरायना दाबो फैया बाबायसो थानो A few moments later चेकिं खालामगासिनो दं लोगोफोर बेयावहाय पुरा चेकिं सोलिगासिनो दं आरो दाथ' फुजा बोथोरबो ना लोगोफोर जेरावबो चेकिं ओरैनोबाबोथ' बेयाव गेटआवहाय चेकिं खालामखायो ओमफ्राय दस्रा जायगायावबो बिदिनोखा जेरावबो माने फार्स्ट नोंनि गारि लेखा थिग थानांगोन इन्सुरेन्स पलिउसन ओमफ्रायो बेनि उनावहाय हेलमेटबो थानांगोन नोंनि ड्राइभिं लाइसेन्स आरसि सब थिग थाजोबनांगोन आरोखि ना लोगोफोर जुदि बिसोर गासैबो कमप्लिट थिग दंजोबोबा लाखिबाबो जेबो नङा आरो जुदि थिग गैयाबा मुस्किलखासै लोगोफोर गैयाबाबो मिनिमाम 500 1000खौ होखाथारनांगोन आरो लोगोफोर 500 बेथ' होखानांगोन 500खौथ' मासलि होखाथारनांगोन बिसोरो माने नोंना फैसा खमबाबो जेबो नङा बिसोरो मानोना हरा नालाय बिसोर गावसोरसो जाखागोन नालाय 400 450 बेफोरबायदिबाबो लाखिगोन बांसिन खिन्थु मानिया होननानैहाय थगायनानै 500 खरिखौबो लाखियो आरोखि ना ओमफ्रायो सोरबाथ' बायोना बिदि जाहा मेलायाव जेनेबा गोग्लैनो थाखाय होलांसै आरोखि ना 500 आलाय मा होननानैहाय आरो थाखा फैसा गोनां मानसिफोरखौथ' बुंनांला ना लोगोफोर हमजाबाथाय बेयावलाय माथो जाहा मेला माथो रायलायबाय थानो बेखार होनसै होलांसै थांसै ओमफ्राय बिदियावनो माने बिस्राबो लाइ मोनबाय आरोखि ना लोगोफोर होलांखायो मोनखागोनखा मोनाजासे दोनबानो उफाय गैया नों लाखिबाथ' होखानांगोन नङा होमबा लोगोफोर बुद्धि बिसिनि माने पुरा माबा बाहायखायो आरोखि ना माइन्ड बाहायनानैसो रायलायखायो फार्स्टआवहाय माने नोंसोरखौ सिगिग्रोखागोन आरोखि ना जुदि इन्सुरेन्स फेलबा 20,000 गाहाम 22,000 गाहाम फैसा होनांगोन होननानै बुंखायो आरोखि ना डाइरेक्ट ओमफ्राय जोंथ' गिनोसै जेनेबा जोंथ' मिन्थियाबो ना मोजाङैहाय गिनोसै जोंथ' डाइरेक्टलि ओमफ्रायो उनावहाय बिदिनो 22,000निफ्राय 2,000 गाहाम 500 1000 बिदियाव फैखायो आरोखि ना बिदिनो लाइना पुरा माने डाइरेक्ट 500नि गाहायावहाय थांला आरोखि ना खिन्थु उपाय गैया सोरबा फैसा गैयाबा लाखिनांगौ जायो बिसोरो बिदिखौ माने गावसिनि पकेटाव हाबजोब्बाय आरो लोगोफोर अल आसाम हाबग्रा बर्डार श्रीरामपुर गेट चेकिं जागासिनो दं आरो इयाव ट्राकफोरखौहाय चेकिं बानायगासिनो चेक आं दे आमाइमोनखौ भिडिअ लादोंमोन ना आंखौहाय जा गल' नायबाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय उनथिंजायबो नाहरफिनलायलायदों नाहरफिनदोंमोन आङो पुरा गल' नाहरगासिनो दंमोन पाउडारा बिना फैसानि पाउडारा लोगोफोर बुरजा पाउडार जाहोजोब्बाय जोंखौ लोगोफोर एबार गारिखौ आं सालायनोसै लोगोफोर बोराया गाखोथोंसै आं सालायनायाव गाखोथोंसै लाखिदो इयावनो सालायनोसै नायलांदो लोगोफोर आं सालायनायखौहाय आसोला सालायबाय बिना इन्डिकेटरा दाब्लाब्लासो ना गैला ड्राइभार गोदानसो बाम थांथ' नायखाया नायलांबाय थादो लोगोफोर एक्ट्रिसनि गारि सालायनायखौहाय लोगोफोर न'आव थांगासिनो दङ न'आव थांग्रोनोसै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौहाय मोनाबायबो नै फैयै एसे खोमसि जाबाय आरोना लोगोफोर स' बिदिबा न'आव थांगासै लोगोफोर फैबाय थादो आंजों फैयै टलगेट मोनबाय जोंनाय ससे खोमसि जाबायबो फैयै न'नि लांगोना मोनहां जाबायानो स्ल' उनाव गारि गाव
slow. Udah baru tuh. Sesti dah apa? So, mana pilih le baik? Pasti menteri baik. Lah, nak asal ni kurang diberi kalam baik. Mana beli baik? Pasti. जोंनि गलि मोनफैबाय हा फैयालै गलि हाबबाय एक्ट्रिसानो सालायना लाबोथारबाय माने सालायबाय थायाना आङो ओमफ्राय आखायानो मावनाय मोनजोबो एक्सआनो मा जाखो दे जोंना हाजोबसिगोन नै लोगोफोर माने न'आव सफैबाय आरो लोगोफोर ड्रेस चेन्ज खालामनानैहाय नै आं दहाय इडली बानायदोंमोन बांद्राय रोङा नालाय आं नोंसोरनो देखायासै आरो बानायनायखौ लोगोफोर जासाबदों होनबाबो जानोसै होनबा लोगोफोर जागोन चाटनि बे चाटनिखौहाय मारै बानायो मालाबा खोन्थागोन आं लोगोफोर बे चाटनियावहाय सिक्रेट बुस्थु दङ मालाबा खोन्थागोन आरो लोगोफोर मालाबा देखायगोन आङो दा देखायथ'ला दे होमबा लोगोफोर आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला बेसेयावनो दोनथ'नोसै